खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 16 फेब्रुवारि 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा खस्थ' मोननांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायनि आंखाल जागोन। फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बहाबा दावबायहैनो एबा दावबायहैब्ला मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोननानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा दावबायहैयोब्ला जोबोर मोजां। मोजाङै जाफुंसारगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननायफ्रा फारि फारि जाफुंजोबगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बहाबा थांनो खाबु मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। मोजां आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। रांखावरिनि आंखालाव गोसोआ जिंगा बांगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खहा जानांनोबो हागौ। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायनि आंखाल जागोन। समाजाव मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनज्लायनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव गोजोन थागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन।
गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो गोसो दुंगोन। कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुनजों गोबां अनजागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। लिरनाय फरायनायाव आखा फाखा जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गुबुननि जेंनायाव हाबफायैआनो मोजां। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव मोजां साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनि मोजां खौरां मोनगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन, नाथाय खहा खालामनो हानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायखौ गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रा दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा रायखोमा जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोबां जेंना नुजाथिनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो जनाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआबो जोबोर आला खाला जागोन।
कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि खाबु जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन बिसि फिसायजों अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन सोरजोंबा गोसो थोजागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव बारा मोजां नङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन आरो खहा जानांनो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम माबा मोनसे गोमाजानो हागौ सोरजोंबा रायखोमा जागोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा बहाबा थाङोब्ला सांग्रां जानायनि गोनांथि दङ जाब्रबथायनि आसा दङ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।